लोगोफोर गुड मर्निं फ्रम कलेज बे समाव आङो फरायसालिमायाव दंफैयो जोंनि समा 6 रिंगा जानोसैयानो बे समाव जोंहा दिनै सालबारि फरायसालिमानिफ्राय फरायसाफोरखौ आसाम एसेम्बलियाव दावबायनो लांगोन थामहिनबा नायनो लांगोन जोंनि कलेजनिफ्राय बेनिखायनो आंबो बेवहाय बाहागो लाफागोन बिकज आं स्टुडेन्ट्स इउनियननि सासे मेम्बार हिसाबै आंबो बाहागो लाफागोन बेखायनो दिनै जिखिनि थांनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ आं बे भिडिअनि गेजेरजों मोनसे मेम'रिज थालांथोंसै होननानै भिडिअखौ शुट खालामनाय जाबाय नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायनानै होयोब्लानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आरो आं लासै लासैसो होनगासिनो आरोना खोनागोन ना सारमोनबो दं बाहेरायाव बेनिखायनो बे समाव जोंनि सालबारि फरायसालिमानिफ्राय गुवाहाटीनि जे दिसपुराव थानाय आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि बेवहाय थांनो थाखाय नैबे फरायसाफोरनि हान्थिनाय बासाव बेनार लागायनाय हाबाफारि थामहिनबा बेनार लागायगासिनो दङमोन आरो नैबे जाबाय जोंनि बड'फानि स्टेचु बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो नैबे जोंनि सालबारि फरायसालिमा थामहिनबा सालबारि कलेजनि मेन गेटआ बेनो नोंथांमोना दिनै आं फुललि खोन्थिनाय जाबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय अब्लासो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि फुल भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप दा खालाम आरो फाइनेलि थाङै जोङो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि दरखं मोखां मोनहैयो आरो बेवहाय जोङो दान्दिसे बेरायहैयो नाथाय सान्दुङा ओरैबायदि गोसामोन आङो थांनायनि जि लामाफोर बेफोरनि भिउखौ आङो दिन्थिबोनाय जायाखिसै मानो होननानै बुङोब्लाथाय जोंहा गोबां ट्रेफिक जाम जायो सान जानाय लोगो लोगोनो बेनिखायनो लामानि भिउखौ आं दिन्थिबोनाय जायाखिसै डाइरेक्ट मोनफैनानै आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय बोरै मोनखो एसे फोरमायदो बोरै मोनखो So happy. I'm very happy today. Okay, nice. What's going there? Video? Yeah. गुबुननिखौ मा बुंनो लोगोफोर आंबो बेवहाय गिबि खेब आगान होजेननो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदोंमोन बरिया ना बरिया भिउ या सोरखौसो नुगासिनो फट' लाबोनो बिथाङानो जाहैबाय जोंनि सालबारि फरायसालिमा थामहिनबा सालबारि कलेजनि स्टुडेन्ट्स इउनियननि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि थामहिनबा AGS आरो बिथाङा भिडिअ शुट खालामनानै होबाय थानायलाय एसे क्लिप्स लादेरनानै होबाय आरो बेखौनो आं इउटुबावबो होना होफाबाय लोगोफोर Ubida. सरि लोगोफोर माने बिथांखौ आं एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बुंगासिनो नाथाय बिथांनि मुंखौ मेनसन खालामनाय जायाखै बिथांनि मुङानो जाहैबाय प्रेम सिंह बसुमतारी आरो बे समाव साफ्रोमबो फरायसुला बिथांमोनखौ बाहेरथिंजाय दहनना लाबोजोबदोंमोन मानो होननानै बुङोब्लाथाय बिथिंजायनि भिउखौ दिन्थिनो थाखाय लाबोदोंमोन गासिखौबो नूरुन कैसा लगा आसाम एसेम्बली आसाम लेजिस्लेटिव एसेम्बली लाइव फर्स्ट टाइम
आच्छा एमएलए खौ जाखानो हाया ना हायाव ये बोला फोरमायना होदो आं फोरमायगोन र' दा फोरमायना होगोन लाखिदो जोङो दायो मा आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लि दिसपुर गिबि खेब आगानो फैबाय सालबारि फरायसालिमानिफ्राय अननानै जोबोद अननानै नायनानै होदो नोंथांमोना दान्दिसे आरो फैनानै गोजोननाय मोनबाय हेपि मोमेन्ट लाइफआव फार्स्ट टाइम सिमां दं एमएलए जानानै एसेमब्लियाव बाथ्रा बुंनो नामा बाथ्रा बुंनो डिमान्ड खालामनो माबायदि जायो नायनोसै समा फैथोंसै नै पेन्टिं बिराद मोजां मोजां पेन्टिं दं बेवहाय फुल पेन्टिं बरिया नायबाय था बेसे मोजां ना स' बिथांखौ आं इन्ट्रडाक्सन होआखैमोन नोंथां मिथिगौ बिथाङा जोंनि सालबारि कलेजनि AGS एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जोंखौ बुंलायो नामा प्रेमसिं बसुमतारी डक्टर होननायगोन नामा आरो बेफोरबायदिनो जोङो बाहेरनि भिउखौ नायखांनायनि उनाव जोंनि सालबारि फरायसालिमानि प्रिन्सिपाल सारजों लोगोसे एसिस्टेन्ट प्रफेसार सारमोन आरो जोंनि फरायसालिमानि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि लोगोफोर आरो स्टुडेन्टस इउनियननि मेम्बारफोर जों गासैबो नैबे कनफारेन्स हलाव हाबहैजोबदोंमोन मानो होननानै बुङोब्लाथाय बेवहाय जोंनि आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारि सारखौ लोगो हमनाय मोनसे हाबाफारि बेवहाय दङमोन बेवहायनो जोंल' नङा बेवहाय गुबुन गुबुन फरायसालिमा गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बेवहाय नुजाथिफैदोंमोन बे कनफारेन्स हल सिङाव बयबो सिरियै जिरायजोबनानै दङमोन मानो होननानै बुङोब्लाथाय बेवहाय जोङो रेस्ट लाहैनाय बायदि जादोंमोन आरो दान्दिसे सम जिरायखांनायनि उनाव जोंनि भबानिपुर बियाबनि MLA मानगोनां फनिधर तालुकदार सार बिथाङाबो जोंनि फरायसालिमानि गोरायुं सारजों दान्दिसे सम जिरायफादोंमोन आरो बेनि उनावनो दान्दिसे समनि उनावनो मोनफ्रोमबो गेलारि जिफोर जिरायग्रा बेफोराव सुबुंनि बाना जानो हमदोंमोन थामहिनबा गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनायफ्राबो जिरायफैजोबबायमोन आरो बेफोरबायदिनो दान्दिसे उनाव जोंनि आसामनि मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारि साराबो सफैदोंमोन आरो बिथाङा बेसेन गोसा बिबुंथि लाखिदोंमोन आरो बे बिबुंथि लाखिनायखौ आं बे भिडिअनि गेजेरजों होबाय नोंथांमोना गोसो होनानै जोबजासिम खोनासंगोनखौ आं मिजिंथिबाय অলপ 1,55,000 টকা বিতরণ করার ক্ষমতা মোৰ তাতো আছে লাখ 1,55,000 কোটি মানে 1.5 লাখতকৈও বেছি কোটি টকা 55,000 কোটি গতিকে এই প্ৰক্ৰিয়াবিলাক মানুহে প্ৰায় নাজানে আমি সেইকাৰণে বিধানসভা মই অধ্যক্ষ হোৱাৰ পিছত বিধানসভা ফৰ অল MLA হক নহক বিধানসভা আহিব পাৰিব চাব পাৰিব জানিব পাৰিব MLA কত থাকে অধ্যক্ষ কত থাকে বিধানসভা চলি যোৱা মোৰ এক্সপিৰিয়েন্স আছে তেতিয়াহ'লে এজন MLA PA ল'ব এজন মন্ত্ৰীয়ে PA ল'ব যে ছাৰ মই আপোনাক সব সহায় কৰিব পাৰিম যে লেজিসলেটিভ সিস্টেমটো মই জানো ঠিক আছে তোমালোকে গ্ৰেজুৱেট হোৱাৰ পিছত সেইটো কৰিব পাৰিবা আৰু আমাৰ নিয়মটো অতি সহজ কিতাবত বহুত পঢ়িলে ইমান পঢ়িব লাগে आरो आसामनि मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारि सारखौ लोगो हमखांनायनि उनाव जोंखौ बिथांमोननि आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि जे लाइब्रेरि बे लाइब्रेरियावबो नायगिदिंनो दान्दिसे सम लानानै थांदोंमोन आरो बेवहायनो जों दान्दिसे सम बेरायहैदोंमोन आरो लाइब्रेरिखौ नायदिंहैदोंमोन बिथांमोननि लाइब्रेरिया माबायदि बेखौ जों नुनानै जोबोरैनो गोजोननाय मोन्दोंमोन गोसोआव आरो बेल' नङा बिथांमोननिफ्राय साफ्रोमबो फरायसाफोरनो मोनफा मोनफा दैनि बथल होदोंमोन मानो होननानै बुङोब्लाथाय जों बेरायनाय आरो जि नायगिदिंनायाव जोंहा दैबो गाङो नालाय थ' स्पेसियेलि थेंक्स टु सालबारि कलेज आरो लाइब्रेरिखौ नायदिंखांनायनि उनाव आसामनि मानगोनां स्पिकार बिथां सार बिश्वजित दैमारि सारनि सिथ्लायाव जानाय लोंनाय हाबाफारि
थामहिनबा सुबिदा खालामनानै होदोंमोन बिथां सारा आरो बेवहायनो जोंल' नङा गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनायफ्राबो बेवहायनो ओंखाम जादोंमोन। ओंखाम जाखांनायनि उनाव मानगोनां आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारि सारनि जि थाग्रा खथा न' सिङाव जों हाबदोंमोन आरो बेवहाय नायदिंदोंमोन आरो बिथांनि जि रुम सिंनि जि फेन बे फेननि सेरावबो मोनसे आर'नाइजों आगर एरनाय महरनि मोनसे डिजाइन खालामनानै दोननाय दङमोन आरो नैबे जाहैबाय वाइटिं रुम थामहिनबा बिश्वजित दैमारि सारखौ सोरबाफोर पार्सनेलि लोगो हमनो फैयोब्लाथाय नैबेवहायनो साइडकिं जिरायग्रा आरो नैबे सिट जि नुदों बे जाहैबाय बिश्वजित दैमारि सार जिरायग्रा आरो बेवहाय गोबां रोखोमनि ममेन्ट'फोरखौ दोननाय जादों मुसुखाफोर बानायनायफोर गोबां रोखोमनि बेवहाय दोननाय जादों बिथां सारनि जि टेबुल बेवहाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे स्टेचु फिसाबो दङ बानायनाय। बेफोरबायदिनो जोङो बिथां सारनि रुमावबो नायगिदिंदोंमोन आरो नैबे मैदेर आरो बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि जि बिथां सारनि मुङै मोननाय जि गावनि बेफोरखौबो बिथां सारा बेवहाय दोनफैदोंमोन आरो बे रुमा ओरैबायदि मोनसे समायना रुम आरो बेनिफ्रायनो जोङो गोबां रोखोमै सोलोंनोबो हायो आरो बेखौ जोंनि मानगोनां प्रिन्सिपाल सारा नैबे आर'नाइ आगर एरनाया बेखौ माने जोबोर फसायदोंमोन बेनिखायनो बिथाङा जावले जावले बुंबाय थादोंमोन नैबेखौ केपचार खालाम होननानै आरो बेवहाय बे रुमाव जोंनि सालबारि फरायसालिमानि साफ्रोमबो फरायसाफोर फोरोंगिरिफोर आरो मानगोनां गोरायुं सार आरो लोगोसे जोंबो दंमोन। नोंथांमोना नुनो मोन्दों नै बिथिंजाय जोबोर गेदेर बिल्डिं खागासिनो दङ नाथाय बे मा जानो थांगासिनो दं बेखौ आं मोजाङै मिथिया बाट बेयो जोबोर गेदेर बेवहाय माबा मोनसे जानो हागौ। दायो बे समाव जोङो साफ्रोमबो ओंखाम जाखांनानै ओंखारबोजोब्बायमोन थांनो थाखाय स' नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे कट गाननाय सारा बे बिथां सारानो जाहैबाय जोंनि सालबारि फरायसालिमानि मानगोनां गोरायुं आरो बिनि उनावनो आं दङ आरो बे भिडिअ'खौ क्लिप्सखौ गेरेमसा बसुमतारी जाय आंनि लोगो बिथाङा लादोंमोन आरो जों साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रानो थाबायगासिनो दङमोन जोंनि जाय जायगायाव गारिखौ पार्क खालामनानै दोनदों बेवहाय थांनो थाखाय मानोना बे समाव गोबां सान जाबायमोनानो 4 रिंगासो जाबायमोनानो बे समाव आरो अब्ला जोंनि लामाया 3 घन्टासो सम लायो 3 घन्टासोनि बाराबो जाबावो बेनिखायनो जोङो थाबनो जाखां लोंखां आरिखां ओंखारबोबायमोन न'आव थांनो थाखाय आरो बिथाङानो जाहैबाय करन बसुमतारी जाय जोंनि सालबारि फरायसालिमानि GS स्टुडेन्टस इउनियननि बिथांखौबो बरायनानै लाबाय आंनि इउटुब चेनेलाव आरो बेफोरबायदिनो दिनै सानसेनि हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो जायफ्रा बेसिम भिडिअखौ नायबाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय आसा खालामदों बेफोरबायदिनो उननि समावबो नायगोन आरो हेफाजाब मदद होगोन जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो बेसिम नायथारदोंब्ला आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट आरो शेयार खालामनानै होब्लानो जाबाय जाहाथे बयबो नुसारो